हेलौ लोगोफोर आं गपाल स्वर्गियारि ब्लगनि जाना नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रा लाग्रोबाय। आं दिनै गथ'फोरनि स्कुलाव वालाव पेइन्टिं खालामनो आखायाव लादों। पेइन्टिंआ बेबायदिनो जागोन, अन्नानै जोबजासिम नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय। पिक्सारखौ जागायलांसै, नायलांबाय थानो नोंथांमोना। Pertama sekolah juga suri akibat wall painting, kemudian drawing, walau apa jadi itu bukan apa, komen harus share sama kau, share dalam bukan nanti subscribe kalau ni, nama apa tu kan? Dalam ada komplit dah ini, macam apa komplit dah kan? Dapat teman komplit dah sampai, potong perni nalai kartunis पिक्सार बा ड्रयिं बेबायदिनो जायो। आरो फिनिशिं 3D सिस्टेमावबा गोबां जाबावनांगौमोन, 3D नङा नालाय कार्टुनिस बायदि, ओंखायनो बेबायदि बानायनाय जाबाय गथ'फोरनि। जास्ट नुनानै गथ'फोरा एसे खुसि मोनो, क्लासरुमाव जनो जेन मोजां नाङो, बेनि थाखायनो नैबे ड्रयिंखौ बानायनाय जाबाय आरोना। माबायदि नुदों नोंथांमोना? मोजां नुदोंबा अन्नानै लाइक आरो कमेन्ट शेयार खालामदाबाव, आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना जाहाथे बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थायो, सम सम होबाय थागोन बेबायदि भिडिअखौ। एसेनोसै, आरो नैबेखिनियाव गोबां आखिबावगोन, नैबे मोनसेनि थाखाय बेखिनियानो जाथ'बाय।